Birlang siapa buat? Nuka benar nih, menani sikara nih, jamaah. Lok lah. Hello guys, लोगोफोर दा जोङो मोनानि सिकाराव थांदो ओमफ्राय नै निजा गासिबो दं लोगोफोर गासिबो सिकाराव थांगोन जोङो निजा नै ओइ नै मासाखो माइलाय गगामसाखो नै खिथियाला नै नै जा खारबाय ओमफ्राय जों गासिबो दा सिकाराव थांदो मोनानि ओमफ्राय जों दा ओरैनो गुवाहाटीयावसो दं ओमफ्राय गुवाहाटीयावनो थानानै जोङो मोनानि सिकार मावदो ओमफ्राय नै इजा गासिबो नायनो हाला ओइ नों मासाखोलाय फाग्ला जादों इदियावनो बै मानसिखो ओमफ्राय नै सानै बाबुमोन दं इजा बाबुमोनाबो थांगोन इसोरखौ दिनैसो फार्स्ट टाइम लांफाया होनदों इसोरथ' रोंफेरा ओमफ्राय दिनै लांनानै माबोरै खालामो सिकारखौ मोनायाव देखायगोन जों ओमफ्राय सासेया मा जाखैयो ओइ सिकार दङ ना थिगैनो दं ओइ बिरलांसै आबौआ हेलौ जों दा नै थांबाय दं लोगोफोर दा जोङो टटेल 1 2 3 4 5 6 आंजों 6 जन नै एकदम खोमसि खिन्थु लामाया थांबाय दं ओरैहाय नैखिनियाव एसे स्रां जादों लाइट दं थांबाय दं गासिबो नै नायनानै ला थांबाय दं लोगोफोर थाबायना नै मोनानि सिकारा नै इजा मा लादो आखायाव मोनसे टकन लादो ओमफ्राय आखाइ फारसेयाव टर्च लादो ओमफ्राय मोनानि सिकारा इनो नै इजा नागिरबाय दं जों दा मोनानि सिकाराव मा मोनो नायनोसै जों बुगैदों दानथारखायो बिथाङा हिर'सो दै एसे माबा देखाना आरो उनावबो सोंथारो गोमोरगोन नामा लिले एमएमएसो लानाय आङो जोंना खेथियानो जायाखै नै मनायानो खालि आखायाव खालि ना बाबु मासेबो मोनथ'वाखै जोङो एकदम बिजों थाङाथ' आगोलजोंथ' मोसा ओंखारबाय खिन्थु आगोलजोंथ' मोसा ओंखारदों दा हायालै इसोरो जों गोबां मानसि ना जोंखौ गियो थारमाने गैया जों दा मासेबो मोनाखै एकदम नै जायगाफोरा हाग्राबारि पाहार गोजौ दंफैयो दिनै अखाबो गैया नालाय अखा थानायबा मोनगौमोन खोमा दा माबायदि मोनदों गोसोखौ नोङो मोजाङानो नोंहा मोनाखैना माबोरै मोजां मोनदों ना इन्टारेस्ट मोनदों मोनैखौनो हराव बेरायदों हाजो खाथियाव पुरा हाजो दं पुरा फोथार दै ओरै दं नै जायगाखौ एक बरिया नांखायो खिन्थु बिल्डिंबो दंबावोसो फट' इथिनोबा गाजा भिउ जेनेबा आरोना लाइटबोथ' केमेरा दामि मबाइलफोर दं गाजा जागोन आरो नैखिनियाव मोनथावथाव मोनस'नै ना जायगाया इखिनियाव मोनथावथाव नै माबायदि मोनदोंलै गोसोखौ मासेबोदि मोनाखै बया नांगोनथ' आरोलै आंथ' बिराद बया नांबाय गोसोखौ नों माबायदि नांदो हा थाबायनो मोनदों नालाय खिन्थु दि मोनजाहैनाय नंला दि मा जागोन दा बेबस्था लानांसिगोन ना नङाबा जाद्रायनाय नङा थाबाय मेंलायबाय पुरा अफर'डिं दे लामाया औ एक्सपाल्सआ बिरलायगौमोन एक्सपाल्स बाइक थानायबा ना दिनै अखा हानायबा मोनगौमोन एक्सुवेलि थेवबाबो जों नाजानोसै बेसे बुरजा मोनो ना मोना जों नाजालांसै नागिरनोसै जागोन जों 6 जन ना मथा मथि माब्रैबो मोनबाबो जागोनलै दरसेबाबो ना मा होनो जायो माने फैनाय दे होमबा जों नाजालांबाय थानोसै नागिरनोसै जोङो ना गेदेर ना फिसा माबेसे मनायाव सोनाला इखौनो जाहैनांसिगौ दिनै नैयाव ना मोनदों दा ना मासे लाबनाय बेसे गेदेर 1 किल' जागोन जाया बारगोन 1.5 किल' जागोन 1.5 किल' ना वाव ना सें नै गबाय नामा मथा मथि 1.5 किल'नि मासे मोनबाय ना सें ओमफ्राय जागोन थोगोन 6 जनजों बिराद सासेया सिकार खालामबाय दं ना नागिरदों ओइ खुसिया मोनगोन सोरि दैखौ सिमावनाङा नोंसोरो दैखौ सिमावबाय है निजा ओइ नै सोंखर खुसियानो खोमा खुसियाखौ मायनो
खुसिया मोननो हागौ इयाव मोनगोनानो इयाव खुसिया हले खारबाय खोमालै जा मावनाय बायदि नुदों आङो ओइनो जा खुसिया मासे ओंखारदोंमोनलै नै जा खारबाय एकदम गेदेरानो सोरि थादै लोगोफोर एकदम सोरि नागिरबाय दं ओइ दैया मावजोब्बायना सोरि बिराद सोरि दैखौ सिमना दैखौ हम जांगा बुंखा मोनद' खारबाय दैखौ सिमना दैखौ खोनाद' दैया मावनाय लोगो लोगो खारखाजोबो बिसोरो नै एकदम सोरि दैखौ सिमावजोबना लाबायलै इसोरो गैला नै जोङो दैया आखाइ गोजा खालि दा रिटार्न जाबोदो जानानै जों बेलेग जायगायाव थांनो नागिरबावदो दा गैया ना मासेल' मोनबाय ना सें 1.5 किल'नि जानाय ओमफ्राय जि सिकाराव फैदोंमोन बेखौ मोनाखै ओमफ्राय दा जोङो बेलेग जायगाजों थांनि मोनगोन ना मोना नायनोसै दिनै दहाय सानाव हादोंमोन अखाया ओमफ्राय दा अखाया गैला जाना होबायना बेनि थाखायनो एसे दिगदार जादों नङाबाथ' बया मोनोमोन दै खिन्थु मनाफा बस्थाफा मोनोमोन ओइ मा खालामगासिनो नोङो Oh my god! हा गारदो जोंना बिथाङा खनान्दो मजायानो आलादा हरनि भितराव बेफोरबायदि हाग्रा बारियाव फैनानै मेथाइ रोजाबनायनि मजायानो आलादा नोंखौ आंनि गोसोआ दाबो गोसोखाङो सना मानो नों बुजियासै आंनि अननाय होनायखौ मानो नों हमदां हायासै नोंनि अननायखौ दासो नों आङो मानो खालामो गासैबो समाव नोंखौनो आं सानो गासैबो अननाय नोंनो आंनो होजोबदोंमोन बबेथो गैया नुनो मोनाखै आं दाबो नोंनि थाखाय आं फाग्ला नोंनि थाखाय आं जावलिया गोसोआ आंनि बोदोर मजा दिनै नै लोगोफोर आं एसे गगा मोनदो ओमफ्राय माथोआ एसे आलादा जादों आंनिया ओमफ्राय नै साम' माबा माबि खनबायलै बिसोरो एकदम खांख्राइ साम' ना दाउ बर'खौ माथो लाइन थांबाय दं रावखौबो खननायखौ नुवाखैलै एसे नायनि र' बेसे मोनखोबा ओइ देखालाय फुरा देखानाय नै साम' ना इदि मोनबाय आरो जोङो दा दे सोरि एकदम सोरि दे नङाबा एकदम गिनांगौ दे हराव नङा होमबा इजायनो लाइटफोरा मोनानि दा 10:30 बाजिबाय नै नागिरबायानो दं जों दासिमबो एसे मोनसाबबाय साम' लादाय आंनि लादाय जिरख'नाय साम' लादाय मानि खनबाय दं जों ओइनो लोगोफोर ना खनदोना ओइनो नुबाय आवलांबाय दं ओमफ्राय नै मासे मासे खारबाय आवलांबाय इयाव खुसियाबो मोनगोन इयाव खुसिया ओरैहाय नागिरलांनो र' हेलौ गाइस जों दा सिकारनिफ्राय फैबाय ओमफ्राय मा मोनबोदो देखायनो नागिरदो बेयाव मनायाव दं नैयाव
ओमफ्राय देखायनि दा दे देखाय लखबला ना सें 1.5 किल'नि आरो साम' लादाय जों सिगाराव थांनाया इखिनि मोनबोबाय ए थैलायबायसो मासेया बिराद गोथाव साम' लादायजों सबायजों जानोसै ना सेंजों मैगं खारदै जानोसै बरिया बेखिनियावनो बाय बाय नैसोनोमोन जों गासिबो थांनायफोरा बेखिनियावनो फोजोबबाय बरिया बाय बाय